खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दायनिनि सन्देह खालामनानै बैसो जानाय सासे आइजोखौ हाराहास्ति खालामनानै गोथाङैनो दैयाव गारहरनाय जाथाय जादों नोंथाङाबो दायनि सन्देह खालामो नामा दिनैसिमबो दायनि सन्देह खालामनाया जोंनि समाजनिफ्राय जोबनानै थाङाखै दायनिनि सन्देह खालामनानै साजा होनायखौ होबथानो थाखाय पुलिस प्रशासना गोबां राहा लाबोदों नाथाय दिनैसिमबो जोंनि समाजनिफ्राय जोबनानै थाङाखै दायनिनि सन्देह खालामनानै सास्ति होनाया थिग बेबादिनो दायनिनि सन्देह खालामनानै बैसो जानाय सासे आइजोखौ हाराहास्ति खालामनानै गोथाङैनो दिहिंनि दैयाव गारहरनाय जाथाय जादों डिब्रुगड़नि लाहौवाल पुलिस थानानि सिङाव थानाय रमाय साहा बागानाव जादों बे जाथाया रमाय साहा बागाननि 1 नं राजगाराव जानो मोन्दों फोरमायथिनाय बायदिब्ला सुरत सांगा आरो बिन'द सांगानि दैदेननायाव बिथांमोनजों लोगोसे 7 आइजोफोरा सासे बैसो जानाय आइजोखौ दायनिनि सन्देह खालामनानै गोबां हाराहास्ति खालामनानै गोथाङैनो दिहिं दैयाव गारनानै दोनहैदोंमोन नाथाय उनाव पुलिसा खौरां मोननानै पुलिसा फैनानै आइजोखौ बोखांनानै लांदों बेनि उनाव फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनदों ओजोंहाय बे दायनि थाखाय सुरत सांगा बिन'द सांगाजों लोगोसे 7 आइजोफोरखौबो एरेस्ट खालामदों ओनसोलाव लोमजानाय जाथाय जाबाय थानायनि थाखायनो बैसो जानाय आइजोनि सायाव सन्देह खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों 15 मार्चआव गासैखौबो बन्द फोसावदों आसाम सोरखारनिफ्राय अर्डार फोसावनाय लेखायै 15 मार्चआव लकेल हलिडे फोसावदों कामरुप मेट्र जिल्लानि सिङाव थानाय गासैबो फसंथानफोरानो 15 मार्चआव बन्द थागोन दल जात्रा अदेबानि हलिनि थाखाय गासै स्टेट गभर्नमेन्ट अफिसफोर सोलोंथाइ फसंथानफोर बन्द थागोन बेनि अनगायैबो गासै फाइनान्सियेल इन्स्टिट्युसनफोराबो बन्द थागोन 15 मार्चआव सोरखारनि हेंथा धरना होनायनि थाखायनो 164 लोगो फोरोंगिरिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारदों नंगौ बे जाथाया जोंनि आसामाव जादों सोरबा सोरखारि साख्रि मावनाय बिथांमोनहा सोरखारनि हेंथा धरना होनो सानदोंब्ला बिथांमोनहा धरना होनायनि सिगां 100 खेब सानग्रोनाया गाहाम मानोना जोंनि रायजोआव जादों मोनसे जाथाय धरना होनायनि थाखायनो 164 लोगो फोरोंगिरिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जादों दुलाराय आसाम पलिटेकनिक फसंथानफोरनि एसिस्टेन्ट फोरोंगिरिफोरा धरना होनायनि थाखायनो साख्रिनिफ्राय होखारजानो गोनां जादों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो जेब्ला कलेजाव जेबोआनो गैयामोन बै समनिफ्रायनो साख्रिखौ मावबोदोंमोन दासिम मोनस्नि बेच बारलांबाय आरो फरायसाफोराबो साख्रि मोनजोब्बाय नाथाय धरना होनायनि थाखायनो साख्रिनिफ्राय होखारदों सोरखारा जेंनाखौ सुस्रांनो नागारै साख्रिनिफ्रायसो रिलिज होदों होननानै दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा बे सुबुं खुंथायाव धरना होनोबो जेबो मोनथाय गैला नामा होननानैबो सोरखारनिसिम सोंथि खालामदों लोगोसे मेगननिफ्राय मोदै हुगारदों बिथांमोनहा मख'नो गोनांदि माखासे दाबिफोरखौ लानानै थांनाय 23 साननिफ्रायनो पलिटेकनिकनि फोरोंगिरिफ्रा सोरखारनि हेंथा धरनायाव जिरायदोंमोन नाथाय धरना होनायनि थाखाय 164 एसिस्टेन्ट फोरोंगिरिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारबाय आसाम सोरखारा प्रमद बर'आ गासैबो रेडिमेड मोनजोबदों अब्लाबो बिथाङा मोजां खामानि मावनो हायाखै बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफनि आइजोनि दैदेनगिरि मालती रानी नार्जारिया फोरमायथिनो गोनांदि निसिमा ब्लक आइजो बिपिएफनि बानजायनायाव आइफवालियाव दोलोनि जथुम्मा खुंदोंमोन जेराव गोबां दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लाहैदों जेब्ला बिटिसि गोरोबथा जानानै हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ सालायदोंमोन अब्ला बिथांनिया न'बो गैयामोन बिएलटिनि डिजिगनेटेड केम्पआव थानानैसो सोरखारखौ सालायदोंमोन नाथाय प्रमद बर'आ दा गासैबो रेडिमेड मोनजोबदों बिटिसि सेक्रेटारियेट मावख'निफ्राय लानानै बियाबफोरखौ रेडिमेड मोनदों लोगोसे जेसेबां मावख'फोर कर्ट कासारि दं गासैखौबो रेडिमेड मोनजोबदों अब्लाबो प्रमद बर' बिथाङा मोजां खामानि मावनो हायाखै जायनि थाखाय समाज आरो सोरखारा दा स्टेबल नङा अदेबानि दिदोम नङा होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय जायनाखि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ गोदान राजखान्थि दोलो दानो नागिरदों बेनि सायावबो बिपिएफ दोलोनिफ्राय बुंथिदों दि गोजोन गोरोबथाया एनडिबिफोरजोंसो जादोंमोन जेराव प्रमद बर'आ हाथियारजों सोमावसारग्रा नङामोन नाथाय एनडिबिफोरजों गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो रन्जन दैमारि आरो एनडिबिनि गोबां सोद्रोमाफोरा दिनैसिमबो जोबथेसालियावनो दङ बिथांमोनहा एनडिबिखौ रैखाथि होनो थाखाय आरो बिटिसिआव राफोद सोरखार दानो हागोन नामा बेखौ साननानैनो बे थांखिखौ लादों जानो हागौ होननानै बुंथियो दिनैनि सानाव बिटिसिआव समाजाव जेबो स्टेबल गैला बेनिखायनो स्टेबल सोरखार दानो थाखाय आरो स्टेबल समाज दानो थाखाय हाग्रामा महिलारिखौनो लुबैफिनदों रायजो राजाफ्रा होननानैबो फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय ट्रेन हाइजेक खालामनाय जाथाय जेराव 450 नि बांसिन दावबायारिफोरखौ हमथानानै लाखिनानै दोनदों दुथांफोरा
खारबाय थानाय ट्रेनखौ गिबियाव बमजों उरायहोग्रोदों बेनि उनाव ट्रेन लाखिनायाव जेरै मेरै हायो गुलि गावदों जेराव सा 30नि गोबां दावबायारिफ्राबो जिउ खोमानो गोनां जादों। पाकिस्ताननि बालुचिस्तान प्रभिन्सआव जादों बे गिख्रंथाव जाथाया पाशवार फारसे थांबाय थानाय ट्रेन जाफार एक्सप्रेसखौनो दुथांफोरा बेबायदि इनायै गाग्लोबदों अदेबानि ट्रेनखौ हाइजेक खालामनानै गाग्लोबदों। सा 450नि गोबां दावबायारिफोरखौ लाखिनानै दोननायनि मादाव माखासेफोरखौ एंगारनानै हरबाय आइजोफोरजों लोगोसे गथ' आरो बैसो जानायफोरखौ एंगारनानै हरदों आरो दासिम गासै सा 214 दावबायारिफोरखौ लाखिनानै दोनबावदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बालच लिबारेशन आर्मियानो बे गाग्लोबनायखौ खालामदों होननानै सिमान लादों जायनाखि बालुचिस्तान प्रभिन्सखौ पाकिस्ताननिफ्राय आलदा बोखावनानै अदेबानि आलदा रायजो नांगौनि थाखाय बालच लिबारेशन आर्मिया गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामबोदों। बेनिखायनो बालच लिबारेशन आर्मियानो बे ट्रेन हाइजेक खालामनायखौ खालामदों होननानै सिमान लादों। BPF दोलो एंगारनानै UPPL दोलाव हाबहैनायनि उनावनो जयनिं हाबाफारि खुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा। चिरां दुवारनि बाटाबारि गामियावबो UPPL दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों जेराव खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि मददगिरिफोरखौ UPPL दोलोआव सोदों। गासै 19 नखरनि सोद्रोमाफोरखौ UPPL दोलोआव सोनायखौ फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव थांनायनि उनाव जेबो बिबान मोनाखै बिथांखौ डास्टबिनावसो गारनानै दोनदों होननानै BPF दोलोनिफ्राय अजद होनायनि सायावबो खाम्फा बरगयारि बिथाङा बेनि फिननायखौ होदों। खाम्फा बरगयारि बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि बेयो मोनसे प्रपगेन्डासो अदेबानि गोरोन्थि फोसावनाय आंनि मुंखौ गाज्रि खालामनानै बोरैबाफोर आंनि मददगिरिफोरखौ हमथानानै लाखिनो हायो नामा बेनि थाखायसो बेफोरबायदि फोसावदों बा बांसावदों होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। रायजोआव थिं सान्दुं दुंखावबाय थानायनि गेजेराव हरखाबै जोमै साग्लोबदों अख्राङाव। रायजोनि माखासे जिल्लाफोराव अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनो हागौनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। जेरै धुबरी, कक्राझार, बङाइगाव, चिरां, गवालपारा, बरपेटा, बजालि, नलबारि, कामरुप, दरं, उदालगुरि, मरिगाव, सोनाब कार्बि आंलं, नगाव, सनितपुर, बिश्वनाथ, हजाइ, डिमा हासाव, काछार, श्रीभूमि, हाइलाकान्दि, जरहाट, माजुलि आरो लखिमपुर बेफोर जिल्लाफोरनि माखासे जायगाफ्राव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ फैनो हागौनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय। बेफोर जिल्लाफोरनि मादाव माखासे जिल्लाफोराव जोमै साग्लोबनाया जाखाबाय आरो माखासे जिल्लाफोराव अखा हानाय बार बारनाय बेफोरो जागायखाबायबो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बोथोर बिगियाना फोसावनाय बेफोर जिल्लाफोराव बे माखासे सानाव अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ फैनो हागौ होननानै सांग्रांथि फोसावदों। 24 घन्टानि गेजेरावनो सा 5 पुलिस अफिसारफोरखौ साजा होनाय जादों। रां जाख्ल'नायनि दायाव, रायजो राजाफोरखौ हाराहास्ति खालामनायनि दायाव आरो गाज्रि आखु खालामनायनि थाखाय सा 5 पुलिस अफिसारफोरखौ साजा होनाय जादों। माखासे पुलिस अफिसारफोरखौ रिजार्भ क्लसआव दोननाय जादों आरो माखासेखौ ट्रेन्सफार हरनाय जादों। दब'का पुलिस थानानि साब इन्सपेक्टर असर पेगु बिथांखौ रिजार्भ क्लसआव दोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला जालाल उद्दीन आरो आब्दुल हक मुंनि सानै सुबुङा एफेयार होनो थाखाय फैदोंमोन नाथाय एफेयार होनो फैनाय समावनो जालाल उद्दीन आरो आब्दुल हकखौ गाज्रि बुदोंमोन साब इन्सपेक्टर असर पेगुआ। बे खोथाखौ बिथांमोनहा ससियेल मिडियायाव फोरमायथिनायनि उनावनो असर पेगु बिथांखौ रिजार्भ क्लसआव दोननो गोनां जादों। बेनि अनगायैबो चिरांनि पानबारि पुलिस थानानि असि बिपुल बिश्वास बिथांखौबो रां लानायनि दायाव आरो एफेयार आजावैनि थाखाय रिजार्भ क्लसआव दोननो गोनां जादों। लोगोसेनो पानबारि पुलिस थानानि साब इन्सपेक्टर श्यामल बर' बिथांखौबो ट्रेन्सफार खालामनाय जादों। सुबुंफोरजों मिसबिहेभ खालामनायनि थाखाय अदेबानि गाज्रि आखुथाय बाहायनायनि थाखाय बिथांखौ ट्रेन्सफार हरनाय जादों। ओजोंहाय लखिमपुरावबो पानिगाव पुलिस थानानि असि आरो साब इन्सपेक्टरखौ साजा होनाय जादों। असि सत्यजित बरा आरो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर किरत सैकिया बिथांमोनखौ रिजार्भ क्लसआव दोननाय जादों। कमप्लेन होग्रानिफ्राय 50,000 रां दाबि खालामदोंमोन आरो बे 50,000 रांनि मादाव 21,000 रांखौ लाग्रोदोंमोन बिथांमोनहा। बेनि उनावनो बिथांमोनखौ अदेबानि असि सत्यजित बरा आरो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर किरत सैकियाखौ रिजार्भ क्लसआव दोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।